हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिथां उत्तम बसुमतारी आरो बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा मेकआप आर्टिस्ट बिथां हिमानि नार्जारीनि गोथार जुलिया जानानै थाङो। बिथांमोननि बे गोथार जुलियाव आंनि बे डिबि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों हाजासे गोजोन हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो बिथांमोनहा जिउआव मोजाङैनो मोजां संसार जालांनो हागोन होननानै। आरो बिथां उत्तम नार्जारीया बर' सावथुन मुलुगाव गोबांथार सावथुनफोराव फाव खालामनानै बिहोमा होबोगासिनो दङ। बिथांनि मोन्नैसो मुंदांखा सावथुनफोरा जादों सिलिंखार, अननाय गैयै उदखारि आरो बायदि बायदि। नोंथांमोनहाबो बिथांमोननि गोथार जुलियाव हाजासे गोजोन हामलायनाय बावहरदो आरो आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।